बुन्दा मानसि बियो बाइकनि सिखाव खावनायनि मोनसे रेकर्ड दङ हिनजाव सानै प्रेगनेन्ट खालामनानै गारनाय मोनसे रेकर्ड दं बिहा बे भिडिअखौ अलरेडि केसबो जाखाबाय आरो बिसोर साथानो माने हगार मोना होननानै माने अलरेडि माने थानायाव केस रेजिस्टार खालामना दोनखाबाय बे सेंग्राखौबो केस रेजिस्टार खालामबाय आरो बिसोरखौबो हगार मोना होननानै मोनसे लिरनानै दोनखानाय फुनानै बिसोरनि आखायाव बोरला दंमोन सिखा दंमोन बिसोर गन बायदिसिना लाजोबनायमोन आरो आंनावथ' आखाइ बायदों ओमफ्राय नैबे आखाइ फारसेयाबो आगदाना बुनाय ओमफ्राय आथिङाबो बुनाय आरो खर'आवबो ब्लाड जमा जानानै दं सावथालफोरनि गाग्लोबनायजों सासे बर' गथ'नि आथिं बायबाय जोबोद दुखुनांथाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां साननैसो सिगाङाव नोंथांमोना नुखादोंमोन जोंहा सावथाल आरो बर'जों गोबां दावराव सोरनिबा न' सावनाय जोंनि बर' हारिखौ बुथारनाय गोबां आलाय सिलायनि गेजेरजों जोङो नुनो मोन्दोंमोन आरो दुखु सहायनो गोनां जादोंमोन जोंनि बर'फोरा दिनै मा जाथाय जाखो दिनै बर'फोरा सोरनि न'खरा खहा जाखो सोरनि आथिं बायखो नै सासे फंबायनि आथिं बायदों आरो बे खर'आव थै जमा जादों ब्लाड नोंथांमोना नुनो मोनगोन भिडिअखौ फुल जोबजासे नायब्लासो नोंथांमोना बुजि मोनगोन नंगौ गोबाव समनि उनाव दिनै नैबे चेनेलाव बर' भिडिअ होदों नोंथांमोना बुंहरदो दा बे चेनेलाव बर' भिडिअ नांगौ ना एसामिस भिडिअ नांगौ नोंथांमोना कमेन्ट खालामना दाबावसै आरो नैबे चेनेलाव मोननै भिडिअ जागोन मोननै आपडेट जागोन सानसे दाख्लैबावसो नुबाय थादोंमोन आङो होआ सानदोंमोन बेखौ आंनो शेयार खालामहरबाय सासे ब्रादारा माने ट्रेन स्टेसनाव सासे सिख्लाखौ सोबादोंमोन बा बुदोंमोन दा बिनिनो बयफ्रेन्डआ मोनसे रिप्लाइ भिडिअ होबाय दा नोंथांमोना नायना लाबासो बुजि मोनगोन मानि थाखाय बुखो मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि ट्रेन स्टेसनाव हमजानाय बे हिन्जावा नोंथांमोना नायग्रोनानै ला आरो नैबे चेनेलाव बर' भिडिअआनो नुनो मोनगोन आङो साननैसो एसामिससो होदोंमोन नाथाय बर'सो होगोन आङो नैबे चेनेलाव मोनथिखायो नोंथांमोना आंना मोननै चेनेल दङ दा नायग्रोनानै लादो जोंनि बर'फोरा मानो खौसेथि गैया दिनै गुबुन जाथिया जोंखौ होसोनो हादोंब्ला जों मानो होसोनो हाया जोंबो गासैबो खौसेथि जा लोगोफोर गुबुन हारिया जुदि हाथियार लानानै होसोबोदोंब्ला जों बर'जोंबो खौसे जानांगौ जोंना मा जायो जोंना बर'फोरा क'क्राझाराव बुथारबायनो चिराङाव बुथारबायनो खारनोसै जों दिल्ली मुम्बाइ गुवाहाटियाव खारना थाहैनोसै बैफोरबायदिसो बेफोरजों जाया बिसोरो गोहो दोङोबा जों बर'आबो थै दोङो न' बड'लेण्ड न' रेस्ट बेफोरबायदि होननाय मोनसे बाथ्रा जों बड'लेण्ड मोनाबा जों जिराया थिग बेफोरबायदिनो जों बर'फोराबो गासिबो खौसेथि जानानै जों गासैनिबो साननायजों बा जों गासैनिबो गोहोजों जोङो गासैबो नांनो रोंनांगोन लोगोफोरा रावबो गिनानै थानो नाङा आरो आङो नुनो मोनदों गासैबोथ' बेफोरबायदिया नांलाय खमलाय जाखागोन बेनिखायनो बारा होयिया मोजां जोंहा सावथालफोराबो खहा जादों जोंनि बर'फोराबो खहा जादों सेम टु सेम जाहैबाय दा बेनिखायनो जोङो बुंदों बिसोरल' नङा जों दावहाखौ सिगांनिफ्रायनो नुनो मोन्दों जों सोरबा हिन्दुखौ लानानै सोरबा मुस्लिमखौ लानानै बेफोरबायदिथ' जों गोबां नुनो मोनखादों बेनिखायनो बुंदों जों बर'फोराबो मानसिसो जों दाउ अमा नङा जों बेफोरबायदि बुथारजानो आं एकदम गाज्रि मोनदों आरोना फेसबुकफोराव जों नुनो मोन्दों सोरबा बर'फोरानो माने जोंखौ बुंहरदों माने भिडिअनि गेजेरजों आं नुनो मोन्दों कमेन्टफोराव थैथोलै जोंना बर'फोरा जानाय लोंनाया सोबनाय सेरेब तेरेब लोंनायफोरा बिसोरो बारा जाबाय थैथोंनो आरे भाइ सोरनिबा न'खराव माबा मोनसे दुखु जादों बेफोरबायदि बाथ्रा बुङोबा सोर दुखु मोना जानो नंगौना नङा दिनै बर'जों गुबुनजों माने गावलाय गावसि बेफोरबायदि सावथालजों माने न' सावलायनाय बुथारलायनाय जादों बेफोरखौ नुनानै मिनिदो नामा जों बर' खौसेसो जानो रोंनांगोन दिनै खारस्रा नङा जोंनावबो थै दोङो गासैनावबो थै दोङो बिसोरो बोरला लाना फैनो हादोंबा जों हाथियार लानानै थांनो हाया नामा जोंबो मानसि जोंनि आथिं आखायाथ' जोंथ' काना कुजा नङा जोंथ' लेंग्रा लेंग्रि नङाना जोंनावबो आथिं आखाइ दोङो जोंबो गोहो जाना थानांगौ दा बेनिखायनो बुंदों मानसिफोर गासिबो बिदा फंबाय बर' हारिफोर गासिबो खौसे जानो रों देग्लाय जोंनि बर'खौ बुथारदों नाथाय बै नेक्स्टफोराव माबा मोनसेफोर बेफोरबायदि दावहा जायोब्ला जोंनि बर'आ नाथाय सासेबो थैनाङा बेखौनो खावलायदों गासिबो गोहो जानानै था गासिबो खौसे जानानै था दा थैबाय बै नेक्स्टफोराव जुदि माबा मोनसे दावहा जायोबा खिन्थु जोंनि बर'फोरा सासेबो थैनाङा लाइमोनफोर गासिबो जमा जानानै थाब्लानो जाबाय दे बिदिब्ला भिडिअखौ नायग्रोना लादो गोबां गोलाव जागोन सासे गथ'आ सासे फंबाया बोरै आथिं बायखो मानि थाखाय आथिं बायखो नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय दे बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ शेयार खालाम आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबावसै दे फंबायमोन बिदामोन नायग्रोना ला खुलुमबाय आंनि मुङा जगिराजमोन आं बे जाथायाव नुदों बिसोरो जोंखौ अन्थाइ खुबैग्रोदोंमोन फार्स्टआवनो अन्थाइ खुबैनानै ओमफ्राय बिराद बुरजा अन्थाइ खुबैदों आरो
बेनि उनाव आइनिया माबानानै नुवासै ओमफ्राय नोंखौ उनाव गारिनिफ्राय दिहुननानै लांबाय बिसोरो बिल थायखांनानै बिसोरखौ बरनग्रोजोब्बाय आरो ओमफ्राय उनाव आंखौ बरनबाय ओमफ्राय बुबाय बुनानै बिसोरनि आखायाव बोरला दंमोन सिखा दंमोन बिसोर गन बायदिसिना लाजोबनायमोन आरो नोङो मा इन्जुर जाखो ओमफ्राय आंनावथ' आखाइ बायदों ओमफ्राय नैबे आखाइ फारसेयाबो आगदाना बुनाय ओमफ्राय आथिङाबो बुनाय आरो खर'आवबो ब्लाड जमा जानानै दं आथिङावबो दानदों आरो बिखा थिखा बुजोबदों आरो सिनस्रियावबो बुदों थाबायनो लासै लासैसो हायो स्कुल फरायो क'क्राझार बिद्यापीठआ क्लास 9 फरायो आं दाथ' हानाय नंला आं हाथ'नाय नंला परिखाबो जानोसै आच्छा जेब्ला गारिनिफ्राय नोंनि बिफा आरो सासे गारि सालायग्रा बेखौ नोङो सिगांग्रो नुनानै मा सानामोन आंथ' फार्स्टआवनो गिदोंसोमोन आं थैखासिगोनसो नंखादोंमोन बिसोर साबैसे दंमोन बे जाथायथिलियाव बिसोरो बिराद बुरजा दंमोन साननो हाखौ आरो औ माने जाय जेरै हागौ बिसोरो माने नोंसोरखौ बुलाबायदों आक्रमन खालामदों अन्थाइ गिदिरजों खुबैदों फिसाबो दङ गिदिरबो दङ बुनाय समाव नोंजों जेबो रायलायाखै खुलुमबायदोंमोन आंखौबो जेबो माबायाखै रायलायाखैबो खालि बुदोंल' बुदों माजों बुदों नों थाल दङ गनजोंबो बुदों बाथामफोरजों बुदों औवा दालाय बेफोरजोंबो बुजोबदों सिखाजोंबो आथिङाव दानदों बैयाव गाहायाव दा बहाय ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो गुवाहाटि GMC न'आव माला फैया न'आव हस्पिटालनिफ्राय 29 थारिखआव फैदों दा थांफिननांगौ फरायसा हिसाबै आरो जाथायाव जिथु गोब्राब जोखोम मोननाय हिसाबै सरकारखौ मा खावलायनो लुगैयो नोङो सरकारा आंनि थाखाय फिसा फिसौबाबो गभर्नमेन्ट जब होबा मोजां जायो आरो मैया दाख्लैनि गेजेराव मा भिडिअ आरो फट' भाइरेल जालागासिनो दङ बेनि सोमोन्दै आं मोजाङै फोरमायना होनोसै नोंथांमोननो थार खोथाखौ मिन्थिया गारा बुजिया गारा भिडिअ फट'खौ सेभ खालाम भाइरेल खालामबाय थानाया मोजां जायाखै थार खोथाखौ बिजिरग्रो बिनि उनाव भिडिअ फट'खौ आपल'ड खालाम मालायनि लाइफखौ बरबाद खालामनो दासान नोंसोर बुजिनो नागिरो बिनि उनाव होनांगौ होनाङाखौ नों गोसोजों सायख'नानै आपल'ड होनांगौ आं बेखौनो फोरमायनो नागिरदों दि मैया दाख्लै सासे सिख्लाया स्टेसनाव सोरबा जानाय मोनसे भिडिअ भाइरेल जादों बियो आंनिनो गार्लफ्रेन्ड दाबो जोङो रिलेसनशिपआनो दङ दाबो रायलायो बे दाख्लै सोरबा जानायनि गुबै जाहोना बेनोदि बे निजोम होननाय सेंग्राजों बियो 1.5 बोसोर सिगां मोजां मोनलायोमोन आरो बेजों बिहा बै समाव रायलायबायनो थाखायमोन बे गारलायनानैसो आं बिजों रिलेसनशिपआव फैदों ओमफ्राय खोथाया बेनोदि मा होनो बै समाव मोजां मोनलायनायाव बेनो मोनसे प्राइभेट फट' हरदोंमोन बे प्राइभेट फट'खौ लानानै बे सेंग्राया माने निजोम होननाया माने लेभेल दिन्थिबाय थायोमोन जादों माने गावखौनो माने माबा मोनसे देखायबाय थायोमोन आरो बिनि सिगाङाव फन हरै बेनिफ्राय जों दाख्लै हराव बियो खनसे फन हरबावदोंमोन निजोम होननाया बिरलानाव अब्ला आं बेजों रायलायबाय दंमोन अब्ला आं निजोमजों नांलायदों बे समाव फनाव नांलायनायाव बियो बिनि फट' बायदिसिनाखौ भाइरेल खालामगोन मा खालामगोन होनबाय थायोमोन ओमफ्राय बियो बिनि नांलायनायनि अखानायै जेब्ला बिरलाया निजोमखौ लोगो हमनो थाङो राङापारायाव माने मोनसे सोलो लानासो थांखादोंमोन नालाय फट' बै भिडिअखौ दाननो होननानै
ओमफ्राय रावबो बुंनो हाया जे बिजों बिदि सेक्स जालायदों होननानै आरो बिजों लोगोखौनो मोनलायखायामोन खनसेबो लोगो मोनलायखायाखै रापाराव थांदों बियो लोगो हमनो बिनि फट' बायदिसिना दं होननायखौ दानो आरो ना ओमफ्राय दाना निजोमा रापाराव मोनसे हा बायनाय दङ बा न' लुनाय दंनो मोनसे गोदान बेयाव थांदों बियो बेथ' मिथिया बेहा बिदि दं मा दं गथ' गथाय दं मा दं होननानै बेथ' जेबोखौनो मिथिया बेखौ सेंग्रा होननानै मिथियो ओमफ्राय बे फट'खौ दानो होनना थांनायाव फैसा ओरै जादों दानखांनानै माने फैबाय बियो न'आव फैदोंमोन आरो माने स्टेसनाव थाबायबाय ट्रेन हमनो थाखाय ओमफ्राय माने बिनि निजोम होननाय न' गोदान लुनायनि खाथियाव मोनसे न'खर दङ बे न'खरा बै हिन्जावनो खिन्थाहरदों निजोमा ओरै हिन्जाव लाना फैदोंमोन अब्ला बियो हिन्जाव मिन्थिनानै बेखौ होसोबोयो स्टेसनाव लाखि स्टेसनाव ओमफ्राय माखासे ससे क्लिपखौल' बिसोरो दिन्थिबाय थादों फुरा क्लिपखौ दिन्थियाखै मिथिबायना बे ससेल' क्लिपखौ बिसोरो 2 मिनिट ना 3 मिनिटनिल' क्लिप दं बेखौ दिन्थिबाय थादों माने फुरा क्लिपखौ खिथायाखै ओमफ्राय बे भिडिअखौ अलरेडि केसबो जाखाबाय आरो बिसोर साथानो माने हगारनो मोना होननानै माने अलरेडि माने थानायाव केस रेजिस्टार खालामना दोनखाबाय बे सेंग्राखौबो केस रेजिस्टार खालामबाय आरो बिसोरखौबो हगारनो मोना होनना मोनसे लिरनानै दोनखानाय ओमफ्राय बे भिडिअआ बोरै गोसारखो दाख्लै बावैसो मिटिं जानानै थांबाय निजोम लाहानि न'खरावनो आरो बै फट'जों मोनसे भाइरेल जागासिनो दङ हा बे फट'आ आं मोनसे स्ट'रेज दोन्दोंमोन बेखौ सोर मा स्क्रिनशट खालामनानै मा एगारगासिनो आं बेखौ मिथिया बे सोरनिबा पलिसि बा निजोमनि पलिसि जागोन निजोमा बुंबायनि थाखायमोन गावखौ भाइरेल खालामबालाय नों गाव मोनसे माने गाव भाइरेल खालामगोन जानला मोनला भिडिअ बा फट'फोरखौ होननानै बुंबायनि थाखायमोन बे निजोमा गुन्दा मानसि बियो बाइकनि सिखाव खावनायनि मोनसे रेकर्ड दङ हिन्जाव साथाम प्रेगनेन्ट खालामनानै गारनाय मोनसे रेकर्ड दं बेहा बेनोसै रायजोफोरा आं नोंसोरनि सिगाङाव फोरमायहरनायनि गुबै जाहोना